बिटिआरनिफ्राय जागायनानै केदारनाथसिम साइकेलजों दावबायनो आवगायदों सासे बर' लाइमोना। मख'जाथावदि जोंनि बिटिआरनिफ्राय केदारनाथ दामसिम खमैबो 2115 किल'मिटारनि जानथाय। बे 2115 किल'मिटारनि जानथायखौ साइकेलजों दावबायदों जन बड'सा मुंनि सासे बर' लाइमोना। बाक्सानि बरपेटा रड चन्दनपुरनि जन बड'साया साइकेलजों हान्थिनानै बरपेटा रडनि शिव मन्दिरनिफ्राय जागायनानै श्री केदारनाथ धामसिम आगान सुरदों। बुहुमनि गोबां सुबुङानो फोथायोदि केदारनाथआव आरज गाबहैनो हायोब्ला साननाय हनाय सिमां मिजिंफ्रा जाफुङो आरो फोथायो। बेखायनो रोजा रोजा सुबुंफ्राबो बे केदारनाथ धामआव दावबायहैयो। थांलाय फैलाय हान्थिनाया गोबां खैदां खैफोद, नाथाय थेवब्लाबो श्री केदारनाथखौ सिबिनो रोजा रोजा सुबुंफ्रा बेबायदि हान्थिनानै दावबायहैयो। बेबायदिनो जन बड'साया साइकेलजों हान्थिनानै श्री केदारनाथ धाम थांनो थाखाय लाहार फाहार खालामखांनानै साइकेल सालायनायखौ जागायनायनि सिगां बरपेटा रडनि अमा बाजाराव थानाय बाथौ थानसालिजों लोगोसे बरपेटा रडनि शिव मन्दिरावबो खुलुमनानै जागायजेनदों। लोगोसे जन बड'साखौ नखरनि बिमा बिफाजों लोगोसे चन्दनपुर गामिनि रायजोफोरा जन बड'साखौ हेफाजाब होदों आरो मोजाङै मोजां थांखिसिम सौहैनायनिबो आरज गाबनाय जायो। गिबियावनो नोंथांखौ बरनाय लाग्रोबाय आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि रोजा रोजा साबायखर बावहरनानै दिनै बे समखौ बा बे फुंनि बेलानि 10टा बाजियाव जों दिनै बङाइगावसिम थांगोन आरो जायखिजाया आं थांनो नागिरदों बेंगलसिम। लोगोसे बेयाव माखासे आलासि आरो लोगोफोरा खावलायनायखाय आं बेयाव थागोन आरो आंनि थांखिया जाबाय जिहेथु धोरोमखौ लोब्बा लानानै मोनसे बडिया फिट थानांगौ। दानि मुगायावथ' जों नुयो साइन्सनि मुगा, मोजां खोथा साइन्स थानांगौ, लोगोसे धोरोमखौबो लाखिनांगौ आरो धोरोम बेलानिखौ मानसि माखाया फोथाया नालाय दा बिमा बिफा गेदेरफोरखौ आरो सोमोन्दोआव देरसिनफोरखौ दा रावखौबो केयार खालाय जाबाय। गतिके धोरोम बा लोगोसे आध्यात्मिक गियान आरो साइन्सनि नलेज बेफोर थाबा मानसिया मोजां खामानियाव बाहायनो हायो आरो लोगोसे साननाय हनायफोरा मोजां जायो। नङाबा दा मुगायाव जा नुदों जोङो बिमा बिफाफोरखौबोथ' सनमान होआ, गेदेरखौबो होआ, लोगोसे आरो देहाफोराथ' लोरबां नुखाबायनो आङो आरो देहा हालोदफोरा बेबायदि जाहैदों, ड्राग्स एडिक्टेड जाहैदों, लोंनायफोरा एडिक्टेड, बांद्राय लोंनानै गोलैलाबायनाय थायो बेबायदिनो। आरो जोंनि आथिखालाव जा नुदों आङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ ग्रेजुवेसन जायो, लोगोसे डाइरेक्ट बिसोरनो नांगौ साख्रि, जबा बेबायदि नङा। जबा जायखिजाया गावनि मोनसे जाय सिमां दं बे सिमांखौ होसोनो थाखाय माखासे सम नांगौ। बे समखौ होसोनो थाखाय खेबसेनो जाया, गोबाव सम लायो। बेनिखायनो बे सिमांखौ होसोनो थाखाय मानसिया ब्रेनफोरा आरो माइन्डफोरा फ्रेस जानांगोन। बेनिखायनो मानसिया जुदि देहाया हालोदा जुदि मोजां जायोबा, जुदि फिट थायोबा साननाय हनायफोरा मोजां जायो, आरो लोगोसे धोरोमनि लाइननि बेलायाव आरो माखासे नलेजफोर कालेक्सन खालामनो हायो आरो लोगोसे दावगानाया बिराद थुलुंगा मोनो। बेनिखायनो सानदों आङो सानफ्रामबो बाङायबाबो एक्सारसाइस खालामनांगौ। एक्सारसाइस खालामबा देहाफोरा थिग थाबा बेबायदिनो साननाय हनायफोरा फ्रेस जायो आरो लोगोसे दावगानायफोराव मोजां जायो आरो बेबायदिनो। आंनिया सिमाङाथ' दंमोन लेह लादाखसिम, जायखिजाया आं मिथिनायाव बन्द' बायदि खोनाबाय दं। आङो केदारनाथ थांगोन, बेनि उनाव माखासे धाम दं, बेयाव हरिद्वार दं आरो ऋषिकेश दं आरो गोबां दंबाबो मुंफोरखौ आं मिथिया। आरो लोगोसे जुदि खुला मोनोबा आं लेह लादाखसिम थांनायनि आंनि सिमां दं। नोंथाङा दिनै साइकेलजों ओंखारदों, दिनै थांनो सानबेसेसो लागोन ओरैनो नोंनि आइडिया? आंनि आइडियासिम मानसि माखाया बुंनाय बायदिब्ला 45निफ्राय 40 दिन लायो आरो साना। जायखिजाया आंबो जिहेतु बैसो जाबाबो माने साइकेलखौ लानाय लोगो लोगो आंनि बैसोखौ 25 इयार्ससो मोनबाय दं आङो। गतिके आं सान्दों बे समा आंनि बारा गिदिर नङा, बेनि सिगां सहैनो हागोन आं। थेवबो जाहाथे देहाखौ जाहाथे लोरबां जाया बेबायदि साननानै आङो लासै लासैनो आगान सुरगोन बायदि सानबाय दं आङो। ओरैनो बबे जायगायाव थालांगोन? थांनाया आं सानदोंमोन दा बङाइगाव थाहैगोन, ओमफ्राय श्रीरामपुर गेटआव, ओजों आरो सिलिगुरियाव बेबायदिनो मोजां जायगाफोर नायनानै आं थाहैगोन सानदों। नोंथांनि गामि आरो मुङा मा? आंनि गामियानो जाबाय बरपेटा रड चन्दनपुर, बाक्सा गोलैयो जोंनिया। बेबायदिनो माखासे जायखिजाया धोरोमनि बेलानि थाखाय बुंनोसै आङो, जाहाथे मानसिफोरा जाहाथे आङो मोनसे सिमां दंबाबो सिमांखौथ' आङो ओरैनो माबानो हाया मानसिफोरनि, आरो मोनसे आंहा
चेनेलबो दं जन बड'सा चेनेल फेसबुक पेजाव आरो इन्सटाग्रामाव जन बड'सा आरो जन लिजा ब्लग इउटुब दं बेफोरनिफ्राय आंबो सानदों बाङाय जुदि जेनेबा आं आवगोलनिफ्रायनो मानसिफोरखौ गरिब गुन्द्राफोरखौ हेल्प खालामबाय दं दिनैबो जेनेबा आंनि हिन्जावबो मिथिया आरो लोगोफोराबो बांद्राय मिथिया दाबो आङो जुदि गुगोल पेफोराव दिन्थिनो हायो आङो बेबायदि गतिके आंथ' बारा इनकाम खालामनाय मानसि नङा बांद्राय खम नालाय गतिके आं सानो बेनिफ्राय जुदि रां जुदि मोनाङो माखासे गरिब गुन्द्रा जेनेबा आं नुनायाव आरो सोरनिबा हौवा गैया बेबायदिनो रान्दि मानसि गथ' गथाय दं फरायनो लुगैयो सोरनिबा बिमा दं बिफा गैया बेबायदिनो आरो माखासे मानसिखौ नुदों आं पेरालाइसिस जाना दं आरो बेमाराव साग्लोब जाना दं गतिके बेनो आरोना माखासे माने बेमार जानाय जाहोना मा जोंनि मानसि माखाया एक्सारसाइसआ मोनसे जे एफा मोजां बेनि सायाव जे मानसि माखाया रांबो आरजिनो हायो आरो रां आरजिनायजों लोगोसे बेनि फेसन बे डेभेलप गुबुन गुबुन हादोरावबो माने थांनानै पार्टिसिपेट जाहोनानै उइनार जाबा दानि मुगायाव बहुद माबा दं थारमाने खालि गभर्नमेन्टखौल' थांखिनानै लाब गैया जिहेतु जोंबो नाजानांगोन जोंनि सायावबो अनेक माबा सिमां थायो बा खामानि मावनो लागा दं आरो हारिखौबो सिबिनांगोन रायजोखौबो नायनांगोन बेखौ बुंनानै आं बबेरा रड बाक्सा आथियाबारि सन्दनपुर गामिनि जानानै साफ्रोमखौबो रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजों अननाय खुलुमनाय आरो सोमोन्दोआव देरसिनफोरनिसिम गोसो गोरबोजों खुलुमनानै बावहरनानै आरो जोंनि ग्रुप दंमोन जिहेतु कालसारेल बेयावबो आङो बिबानाव दंमोन जाहाथे बिसोरखौ आङो बुंनाय जादिया जेनेबा आं मेसेजबो होनाय जादिया बेयाव आंहा बाङाय गोसोआव बोरैबा मोननाय दं आरो जिहेतु आं गोरोन्थिबो मावदों जिहेतु आंनि मोनदांनायाव जिहेतु आंनि बिफा बायदि सोमोन्दो बैसो गेदेर बिदामोन बिसोर निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय बेखौ बुंनानै आं खुलुमनानै गेदेरनिसिम बोनबाय जय बर' हारिनि जय हर हर महादेव जय बिटिआरनि जय अल आसामनि जय इण्डियाननि जय भारत हादरनि जय गथ' फिसा बे सासेल' या जोंहालाय एख' खालामाखै अबस्से निजेनो थांबाय दं माबाबाय दं आरो मोजां मोजां जाहाथे थायो मोजां फैयो बे नायनो मोना आशीर्बाद आरो मोजाङै मोनदों आं नुनानै बेखौनो नांगौ जोंनो बबेहालागै थांनो होनना बुंदों या केदारनाथ बलराम फिसाया थांहांदों केदारनाथआव दिनै जेरावखि थाङा मानो आलो आलो थांथों आलो आलो फैथों फुजानि थाखाय ओंखारलांदों बलराम फिसाया गावनि गोसोजों गोसो गोरबोजों जेरावखि थाङा मानो आलो आलो थांथों आलो आलो फैथों मोजां थांथों मोजां फैथों बलराम फिसाया गावनि गोसोजों बयबो ज' जाजा जों नुनो मोनदों बयबो नुनो मोनदों रायजो राजाया ओंखारबोजोबदों हेफाजाब होदों बलराम फिसाजों जन गतिजों जेरावखि थाङा मानो मोजां थांथों मोजां फैथों गावनि साननायखौबो जाफुंथों रायजो राजायाबो हेफाजाब होनानै ओंखारबोदों गोजोन्थों फिसाया थांथों जेरावखि थाङा मानो गावनि साननाय बायदिजों जाफुंथों जेरावखि थाङा मानो आलो आलो थांथों आलो आलो फैथों गावनि साननाया जाफुंथों बलराम फिसाया बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन
खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।